Hello guys, ani goदान मोनसे भिडिअ बयखौ बरायनाय थाबाय गोसो गोरबोजों थ' दिनैनि भिडिअखौ इन्टारेस्टिं मोनोबा नायलांदो आरो जोबजासिम थ' लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनांदो आरो ना लोगोसे फ्रेन्ड गोदान फैदोंबा कमेन्टआव बुंहरदो जा हायो बेक खालामफिननो नाजागोन आरो ना थ' दिनैनि भिडिअआ जाहैबाय मिथिखाबाय दिनैथ' सरस्वती फुजा आरो बेजों लोगोसे रस डे ना मा लोगोसे शेयार खालामसैलाय दिनैनि भिडिअखौ जाबाबो बानायलांबाय थानोसैलाय थ' दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय लोगोसे शेयार खालामदो लोगोफोरनो हायोबा लाइक होलांदो भिडिअखौ मोजां मोनोबा दिनै भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै नायलांबाय थादो दिनै भिडिअखौ इन्टारेस्टिं मोनबाय आरो ना ओइ सान्दुं ना ओरैथिंजाय मोदान होनो ओमफ्राय थांगासिगोन बिदिनो थांसिगोन आङो गामिनि एल पि स्कुलावहाय होगोन आङो फुजाखौहाय बेखौनो नोंसोरजों लोगोसे स्टार्ट खालामसैलाय थ' दिनै भिडिअखौ इन्टारेस्टिं मोनबा नायलांबाय थादो थ' जाबाबो बानायलांसै दिनै दायो मोनफैबाय आं गासिमोन जायगायावहाय गामिनि एल पि स्कुलावहाय सावफानानै जाय खुसि जानो होदों खुसि ओइ जाग्राफ्रा अमा मा नेगासिनो नैबे बुस्थुआ सासे लाजिबावबाय गोथाव नामालै जेसेलाय जाग्रोनि खायसमोन एसे टेस्टि जाना लागासै क्रिसि जागासिनो उन्दैफोर गासिमोन दायो जाखांना फैबाय आरो दा न' फारसे थांगासिनो थ' दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै होनबा मोजां मोनदोंबा लाइक खालामदो लोगोसे चेनेलाव गोदानब्ला कमेन्टआव बुंहरदो आरो ना आं बेक खालामफिनगोन सोरबा चेनेल गोनां फैयोबा आरो ना कमेन्ट खालामबानो जाबाय आरो ना गासिमोन थ' दिनैनि भिडिअखौ माबायदि मोनदों कमेन्टआव बुंहरबानो जाबाय आरो ना थ' नेक्स्ट भिडिअ थाब लोगो मोनगोन बाय बाय